खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामनि धुबरी जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे आइजोखौ लाफानानै गासै 4 सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय हरनि समाव धुबरी जिल्लानि गौरीपुराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जाउनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। गंसे साखा खबब्रै गारिया बङाइगावनिफ्राय धुबरी फारसे थांबाय थानाय समावनो हरनि समाव गौरीपुरनि 17 नं राजा लामायाव लामा सेरनि फांसे गिदिर बिफाङाव ड्राइभारा कन्ट्रल खोमानानै सौग्रावफैयो। जाउनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ ड्राइभार साहिल आहमेद, शाहिद कानकार आरो नूर आमीन। गुबुन सासे जिउ खहा जानाय आइजोनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि रायमनायाव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। दिनै फुंनि सोरांसि समाव रायमना ओनसोलनि फांथिजारा गामियाव सारअन्थाइ गावनायजों सम सरेननि जिउ खहा जायो आरो सम सरेननि बिसि रंगिला मुर्मु आरो 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ जखम जायो। जखम जानाय सानैखौ सराइबिल मडेल हस्पिटालाव थिसननाय जायोब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। उरिसायाव गिख्रंथाव जाब्रबथायजों 5 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां जखम जायो। थांनाय हराव गंसे पेसेन्जार बासआ उरिसानि जयपुर जिल्लायाव फ्लाइअभारनिफ्राय गोग्लैनानै बेलथायो। जाउनाव 5 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंनि जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला पेसेन्जार बासआ उरिसानि पुरीनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे थांबाय दंमोन। बेबादि समावनो हरनि 9 रिंगासो समाव उरिसानि जयपुर जिल्लानि 14 नं राजा लामानि बराबाति ब्रिजनिफ्राय गोग्लैनानै बेलथायो पेसेन्जार बासआ। बे जाब्रबथायाव 5 दावबायारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां दावबायारिफोरनि जखम जायो। जखम जानाय दावबायारिफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि थाग्रा खुलि बान्द्रा मेनसनआव गुलि गावनाय जाथायजों लोब्बा थानाय 2 दायनिगिरिखौ मुम्बाइ पुलिसआ खाबाय। गुलि गावनाय जाथायनि उनाव दायनिगिरि 2बो गुजरातनि भुज फारसे खारखोमानानै दंहैयोमोन। बे जायगानिफ्राय मुम्बाइ पुलिसआ 2बो दायनिगिरिखौ खानो हायो। खाजानाय 2 दायनिगिरिखौ बिक्की गुप्ता आरो सागर पाल होनना सिनायथिनाय जादों। बिसोर 2बो बिहार चम्पाराननि थागिबि होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय 2बो लरेन्स बिश्नोई गेंनि थाखाय खामानि मावोमोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।